अबसे बियो जोंनि जे जोङो बे मन्दिराव जों आफादाव थानायनिफ्राय जों बे फार्मखौ खालामाखैमोन बियो दिनैसो गिबि खेब सेथि खेब बे खेराइ मानो होनोब्ला जोङो बे ओनसोलबासिनि सिलभान अन्थाइ बान्दो मन्दिराव जोंनाव मोनसे बासरिक फुजा दङ सैत्र मासनि 15 थारिखआव जायो बियो दा जों बाहाय बोसोराव खनसे गिदिर साननै बा सानथामनि मोनसे हाबाफारिजों जों बे जयग'खौ खुंफुङो दा बेयो दिनैनि बे हाबाफारिया जाहैबाय थांनाय जेठ मासनिफ्राय शिब बाथौ ब्रह्म धर्म जे मोनसे आफाद दङ बे आफादफ्रा जोंनाव फैदों जोंनाव फैनानै जोंनि बे मन्दिराव आसन बिफैदों जे गावसिनि थानसालिखौ फसंनो थाखाय जों होनदों फैदों मोजां जादों बे मोनसे बर' माहारिनि गोजामसिन धोरोम बिदि हिसाबै जों बिथांमोननो जायगा होदों दा बिथांमोना बे जायगायाव बिथांमोननि जे फुजा पार्बन दैलि फुजा पार्बन होयै होयै मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिजों बे खेराइ फोरबोखौ लादों मैया जायगा फोथारनायनि जग्य होबाय ओमफ्राय दिनै फुंनिफ्रायनो मोनथामसिम जग्य होनाय जाबाय मोनसे जाहैबाय बिमा बिश्वहरि जायखौ जोङो मनसा होनना बुङो नेक्स्टआव जाहैबाय आफा गणेशनि उनाव नैबे जाहैबाय बेखौ होनो बिसोर गृह थारमाने सर्बमंगल मोनसे फुजा आरोखि बे बिश्व शान्तिनि थाखायबो जाबाय दा बेजोंनो बिथांमोना दिनैनि हाबाफारि आरो मोनसे दंबावो जग्य बे जग्य होखांनायनि उनाव लास्ट जग्य मोनसे दंबावो बेनिफ्रायसो मोनाबिलिनाव खेराइ जागोन दा बाहाय जोङो मावदोंब्लाबो एसेबां मानि जों हायाखै खारन जोंनि एलेकानि रायजो राजाफ्रा बांद्राय उत्साहिक नङा जे बाहाय माबा मोनसे गोथार थानसालि बिदि हयथ' बांसिन मानसिया दासिमबो मोन्दांथि मोनाखै दा ओंखायनो जोङो अनेक बोसोरबार जों खालामबोबाय आरो जायगानि ओनसोलफोरखौ जों हांख्रायहरो जाहाथे बे मन्दिरा जोंनि बे पर्बतजरानि गेजेराव मोनसे सनानि मन्दिर जायो जों बेखौ हास्थायो दा बेनिखायनो जोङो नेराय नेफेरा नाजागासिनो दं दा दिनैहाय बे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे जोंनि नैबे सिलभान अन्थाइ बान्दो मन्दिरा जाहाथे जोंनि दानि सरखारनिफ्राय बोरैबाफोर खायस्लायैबाबो बा गोथौयैबाबो नायसननानै जाहाथे मन्दिरनि नामाव अनुदान हरो बेखौनो आङो दिनैनि बे बिटिआर सरकारखौ मन्दिर तरफनिफ्राय दुंब्रुरै आं खावलायो जाहाथे बिथांमोना जोंनो बे मन्दिर लुनाय हान्था मेला मानो होनोबा बे हान्था मेला बिराद जोंना प्रब्लेम अखा हानाय लोगो लोगो बे मन्दिराव फैनो हायै अनेकबार जाबाय गोजान गोजाननि जात्रिफोर फैब्लाबो गारि सफैया दा ओंखायनो बेहाय जोंना मन्दिराव मानसिया खम जायो आरोखि नङाबा मन्दिर हिसाबै आरो मोनसे जाग्रित हिसाबै अनेक जात्रिफ्रा दाबो फैयो खिन्थु दैज्लाङाव बिराद प्रब्लेम जायो लामानि थाखाय आरोखि गासैबो चेनेलनि गेजेरजों जोङो दिनैनि बे सिलभान अन्थाइ बान्दो धामाव जोङो जुग जुग जुगान्त बिदिनो थुक थाक जोंनि माखासे मिथिस्लाबैजों जोङो बे जायगाखौ सिसिल महाराजनि अननायाव जों मोनदोंमोन दा बेजोंनो जोङो लोब्बा लानानै एथ' दिनाव मिथिया हसियायैबाबो जायगाखौ बेंनानै फुजा पार्बन होबोनानै सोलिबोदों दा दिनै नैबे शिब सनातन बाथौ आइ बुरबारिनि मददजों जोङो थांनाय जेठ मासनिफ्रायनो दिनै बे मन्दिरखौ एसे साब सिखन हिसाबै सोलिबोबाय थाबाय दा बिथांमोननि सहाय सखयजता गेजेरजों दिनै जोंनि बे सिलभान अन्थाइ बान्दोआव सानथामनि हाबाफारि लानानै जों जग्य होनाय हाबाफारि आरो लोगोसे खेराइ फुजा होनो नागिरदों दा मोनायाव खोथाया जाहैबाय मोनदांस'यै मिथियैखाय जोङो खेराइखौ नि गेजेरजों मिथिनो लुगैनानै जों बेखौ दिनै फुजा होनाय जादों दा जग्यनि बेलाया जों मैयाबो जग्य होदों दिनैहायनिखौ गिबियाव बिमा बिश्वहरिनि नामाव होबाय नैबे सेकेन्ड बाराव जोङो आफा गणेशनि नामाव बै साहानि इसिं अखं न'मा न' हाबनायनि होबाय नैबे दानिया जोङो राष्ट्रिय फुजा समग्र बेखौ जों होनाय जादों दा बे जोंनिल' नंला सारा जोंनि बे बर' हारिनि ओनसोलनि जानानै बर' समाजनि जानानै जोङो बेखौ
बे जगखौ होनाय जाबाय आरो दा सोलिलांबाय थानो जों नाजालांगोन जथेस्थ' हानायखिनिखौ जोङो दा बिदिनो थुक थाक आइ आफानि गरसे गरनै सहैसखिताजों जों सोलिबोबाय थादों बे रोखोमनि सोलिनानै दंथ'यो बबे जायगानि सुबुंफ्रा बाहागो लादों दिनै बाव फैनाया बाक्सा आरो चिरां ओमफ्राय जोंनि माने गसाइगाव जोंनि पर्बजरानि दाब दाब हालामनि बंसिजरा काजिगाव राङामाटि सिंमारि बलं बेफोरबायदि रोखोमनि जोंनाव दं दा बिथांमोननि सहैसखिताजों जोंनि बे सानथामनि हाबाफारिया सोलिबाय थादों नैबे जयग'नि गेजेरजों बा नैबे खेराइ फोरबोनि गेजेरजों बर' माहारिनि सान्थि गोजोननि थाखाय नोंथांमोना आर'ज गाबफादों औ जथेस्थ' जोङो बर' माहारिनि बे जथेस्थ' जेंना जेंगोना जोङो दानि बे आन्दलनकारि बिथां रन्जन दैमारिमोननि आरो बिसिनि केडार जथ' जेल जानानै थानाय दा बेखौ गिबियाव जाहा आइ बुरबारिमोनहा फुजारिफ्रा गाबख'ना दोनखाबाय जाहाथे बिथांमोनहा उदां अख्राङाव फैनो हायो जों बेखौ बयबो कामना खालामनानै आफा इसोरनाव आर'ज गाबनाय थादों दुलाराय शिब सनातन ब्रह्म बाथौ ओलोंगि धोरोम हान्जानिफ्राय मानो होनोबा नोंथांमोनहा दिनै बेसेबांबा बेकवार्ड जायगायाव फैनानै खौरां लाफैदों बिनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय आंनि मुङा जाहैबाय बिष्णु कुमार ब्रह्म आङो बे दुलाराय शिब सनातन ब्रह्म बाथौ धोरोमनि सिङावनो थानाय पानिजानि महामुनि बाथौ आश्रमनि आफादगिरि दा दिनै जोंहा बे सिलबान अन्थाइ बान्दोआव जे बोसोरनि खेराइ फुजा बे खेराइ फुजाखौ खुंफुंनायाव आंखौ लिंहरनायलाय आं दिनै बेहाय नुजाफैनाय जादों जोंनि खेराइ होनायनि मेन उद्देस्यआनो जाहैबाय माने जोंहा दैज्लां बोथोराव जे मावै दाङै माइ गायो बिदिनो बिराद आबाद मावो अनेकथा आबाद मावो दा बेफोरबायदि आबादखौ थिखोनानै दिनै जोङो मेसें बोथोराव गावनि गाव न'आव गनजायनानै लानानै बा थिखोनानै लानानै जेरेखम संसार जायो थिग बिदिनो जोंबो मोनसे आश्रम हिसाबै बाहाय सिलबान अन्थाइ बान्दोआव रायजो राजानि समग्र एरियानि मानसिफोरखौ लाफानानै मोनसे खेराइ फुजाखौ जोङो फालन खालामनाय जादों आरो देग्लाय फार्स्ट टाइम गिबि खेब बिदिनो जोङो बोसोरफ्रोमबो फालन खालामलांबाय थागोन फैगोन बोसोराव देग्लायनिफ्राय साबसिन हामसिन गाजा गोमजायै खुंलांनो जों सेस्था खालामो हानायखिनिखौ जोंनि धोरोमा माने गोदो गोदाय आबै आबौमोननि जुगनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे एंगार हायै बर' हारिनि बाथौ धोरोम दा जोंनि मेन गुरुनि कुल गुरु आसल गुरुआ जाहैबाय रुंसारि जालांनाय रुंसारि नेपाल चन्द्र ब्रह्मचारि बिथांनिफ्राय दिनै फैयै फैयै जेरै फोरलां बाबाजिमोन बिथांमोननि शिष्य हिसाबै दङमोन जोंहा रुंसारि जालांनाय दिनेन्द्र बसुमतारी दा बिथांमोननि बोसोन निति नियमखौ लानानै जोङो दिनै माने नैबेखिनि अबस्थासिम जोङो बे दुलाराय शिब सनातन ब्रह्म बाथौ धोरोमखौ माने बोजबनानै दङ आरो नोंथांमोननि खेराइ फोरबोआ सानबेसेनि हाबाफारि लादों जोङो बे हाबाफारिखौ सानथामनि हाबाफारि लानाय जादों थांनाय मैयानिफ्राय आरम्भ मैया सानसे थांबाय दा दिनै फुल सानसे दङ आरो गाबोन जोबथि सान जागोन थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सरकारा गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो थामथि थुनलाइयारि फोरबो सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'सा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन
थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे थामथि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।